बिटिसिआ 10 फेब्रुवारियाव आकर्ड जानानै जोंनोहाय उदांस्रि मोनसे सासे चिफ होननानै जोंनि बर'आ सिनायथि जादों आरो बे बर' सिनायथि जानायजों लोगोसेनो जोङो जोंनि हारिखौ जौगाहोनो हादों आरो रिसपेक्ट मोनदों मान मोनदों दिनै प्रमद बर'आ CM जानानै सासे चिफ मिनिस्टारनि बडिगार्डजों नारखा जायो किन्तु जोङो बिटिसिनि आमोलाव जोंखौ हाग्रामा सारखौ जों मालाबाबो नारखा जानाय नुवाखै स' डिगनिटि माटार्स dignities of our Boro people matters because of that बिनि थाखायनो जोङो दिनैहाय आं UPPL खौ नागारनानै BPM आव जइन जादों BPF बयनिबो नांगाला बयनिबो हाग्रामा महिलारि गैयाब्ला बिटिसिआ खोमसिया साग्लोबसिगोन जों बायदि सासे UPPL नि जानानै नांनान होनानै देरहाहोनाय खाम्फासारखौ फेजेननाय बायदिया दिनै जोङो फेरेंगाखौ देरहाहोनाय बायदि मानसिया मानो थाखाय जोङो BPM आव जइन जाफिननो खोथा फैदों BPM आव मानो जइन जादों हाग्रामा महिलारि अबिहने बिटिसि अन्धकारे आबरि धरिब जोहोलावखौ जों लाबोफिननांगोन जोंनि बिटिसिआ गिबि सरकार सोर बिटिसिखौ दाजेनदों बिथांमोनखौ मोजां मोननाय आरो अननाया दिनैसिमबो दङ नों फैफिनदो गासैबो हारिनि थाखाय जाय जोहोलावा सान्दुं अखा हाग्रा बंग्रा दावहा नांबोनानै सनानि बिटिसिखौ लाबोदोंमोन अके गिबियावनो आङो नोंथांमोनखौ बे निउस चेनेलनि थ्रुयै मोनसे मेसेजखौ पाठायनो सानदों जोंनि रायजो राजा बिथांमोननो जोङो जाहैबाय दानिल' नांनाय मानसि नङा जोङो पार्टियाव थानानै जों नांबोदोंमोन नांनानै संगठनाव थानानै नांबोनायजों लोगोसे जोङो ससियेल वर्कार जानानै बड' पिपल कमिटि फर पिस इनिशिएटिभनि अर्गानाइजिं सेक्रेटारि काउन्सिलनिमोन आङो बेनिफ्राय आं मावबोबाय थादोंमोन मावबोबाय थानानै जोङो मोनसे सिमां दंमोन जे जोंनि गोबां लोगोफ्रानो जिउ दान बावदों गावथारजादों बुथारजादों थैजोबदों बे सिमाङानो जाहैबाय जोङो आलादा हादर गोजोन रायजो खुंनो थाखाय नाथाय जोङो जेलानाखि हांख्रायजानाय टाइमफ्राव लिंहरनाय टाइमफ्राव सान्थि आकर्ड गोजोननाय समावहाय जेलानाखि जोंखौ लिंहरबाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ गासैबो फैजोबनानै आवगायनानै जोङो सान्थि आकर्डखौ जों खालामदोंमोन बिनि थांखियानो जाहैबाय सान्थि आकर्ड खालामनायनि थांखियानो जाहैबाय जों बयबो जे जाहाथे गावबागाव जायगायाव गावबागाव न'आव थानानै जोङो सान्थियैनो मोजां मावना जालांनो हाथों होननानैहाय साख्रि बाख्रि एबा माबा मोनसे लाइभलिहुडनि थाखाय जोङो सास्टेनेबल गावखौ खालामनो थाखाय जोङो बेखौ मावनो थाखाय जों टारगेट लादोंमोन नाथाय जेलानाखि UPPL नङा जेरावहाय नोंहा आबसु UBO आरो नोङो NDFE मोनब्रै फेक्सन जेला आकर्ड जादों आकर्ड जानायाव जेला जों आकर्डनि जिथु दफाफोरखौ नुदों बेवहाय जोंहा मोनसे गोजोननाय गैयि जादों दे हिनियास एन्ड नन हिनियास क्राइमखौ लानानै जोंनि जिथु NDFE जेसेबांनाखि बिथांमोना जेलाव जानानै थादों बिथांमोननि गनायनि राहा लामाखौ जों नुवाखै बिनिखायनो जों गोजोननाय गैयि जादों आरो आकर्डनि उनाव जोङो नुनो मोनबाय जेराव बिटिसिनि 2003-10 फेब्रुवारि आकर्ड जानायनि टाइमाव बिटिसिआ जेरावहाय फुल प्लेजेड पावार दंमोन फुल प्लेजेड पावारा जाहैबाय चिफ जोंनिनो अन बिटिसिआव चिफ जायो बिथाङा गासैबो डिपार्टमेन्टखौ सालायोमोन नाथाय बिटिआरनि उनाव जेला आकर्ड जादों बिनि उनाव मा जाबाय CEM that means like एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनिल' चिफ बिनि डिपार्टमेन्टआ आरो सोरबा सासे कन्ट्रल दंबावो स' बेखौ जों नुनानै दा अनेक दुखु मोनदों आरो जोङो रायजो राजाफोरनि मोखाङावबो नुदों दिनै गोजोननाय गैया बेखौनो जों बुंनो सानदों UPPLनि जिथु दा दैदेनगिरिफोर बिथांमोना बिसिनि गेजेराव क'अपारेसन गैया क'अर्डिनेसन गैया बिनिखायनो दिनै जों बायदि सासे UPPLनि जानानै नांनान होनानै देरहाहोनाय खाम्फासारखौ फेजेननाय बायदिया दिनै जोङो फेरेंगाखौ देरहाहोनाय बायदि मानसिया मानो थाखाय जोङो
BPM-आव जइन जाफिननो खोथा फैदों। BPM-आव मानो जइन जादों? बेल' दे जोङो सिलायनाय लिडारफोरखौ नांगौ। सिलायनाय लिडारफोरखौ लानानै जोङो जेरै जोंनि BTC-आ 10 फेब्रुवारियाव आकर्ड जानानै जोंनोहाय उदांस्रि मोनसे सासे चिफ होननानै जोंनि बर'आ सिनायथि जादों आरो बे बर' सिनायथि जानायजों लोगोसेनो जोङो जोंनि हारिखौ जौगाहोनो हादों आरो रिसपेक्ट मोनदों, मान मोनदों। दिनै प्रमद बर'आ CM जानानै सासे चिफ मिनिस्टारनि बडिगार्डजों नारखा जायो, खिन्थु जोङो BTC-नि आमोलाव जोंखौ हाग्रामा सारखौ जों मालाबाबो नारखा जानाय नुवाखै। स' डिगनिटि माटार्स, dignities of our Boro people matters. Because of that, बिनि थाखायनो जोङो दिनैहाय आं UPPL-खौ नागारनानै BPM-आव जइन जादों। गिबि सरकार सोर BTC-खौ दाजेनदों बिथांमोनखौ मोजां मोननाय आरो अननाया दिनैसिमबो दङ आरो जेनाखि UPPL-आव थांनाय हान्जाफ्रा BPF-निफ्राय बिथांमोना मोनसे सिलायनायखौ लुबैदोंमोन। बे सिलायनायखौ लानानै बिथांमोना थांदोंमोन आरो जइन जादोंमोन। नाथाय जइन जानायनि उनाव थानायनि उनाव बिथांमोना नुबाय सिलायनो हायाखै। जेराव नोंनि पावार एन्ड फांसना दंमोन बे गासैबो बोखारजोबजाबाय आरो जेराव नोङो आपग्रेड जानांगौमोन माने नोङो गाहायाव जानाय हिसाबाव मानसिफ्रा दिनै BPF-आव फैफिनजोबना दं। दिनैनि समाव गुबुन गुबुन दोलोआव जाय BPF-नि अनगायै गुबुन गुबुन दोलोआव NDP-नि माखासे बारग' NDP-फोरा लोब्बा लानानै दं, बिथांमोनखौ मा खावलायगोन? आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायो, जुदि बिथांमोना गावसिनि गोजोन आलो गोजोन सान्थि सुक्ति खालामनानै जुदि गावसोरनो मोन्थायखौ लाबोबाय, दिनै गावसोर मोन्थायखौ मोनाखैब्ला मोनसे राहाखौ गावसोर लाफिननांगोन, गावसोर सानफिननांगोन। जे सरकारजों थायोब्ला गावसिनि भबिष्यतखौ गावसिनि गथ' गथायनि थाखाय दानो हागोन, बेखौ साननानै बिथांमोना सानफिनोब्ला गावसोरबो लामा आगान होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन।